सामलाय आफादनि मानगिरि आफादगिरि जासिगोन जाबाय फिरफिलाखौ मान होनो थाखाय खावलायबाय खुलुमनांगौ गासिबो फोरबोआनो जाबाय मा बे बैसागो फोरबो बाखि फोरबोखौ माने बेबादि माने फालिनाय जाया बार फालियो नाथाय बेबादि माने गाजा गोमजायै रंजा बाजायै माने बिदि फालिनाय जाया बेखायनो जोबोद गोनां बे बैसागो फोरबोआ बेयो बिनि उनाव नोंथांबा आरो बाखि मोनबानि आं मोननैखौ बुंनानैसै आं आवसिया खेराइ फोरबोखौ नोंथांमोना मिथिस्लाबालासिनो माबा बे फोरबोआ बारलाङो नङाना बिनि उनाव फैबाय माने माइनाव फोरबो बिबो मिथिस्लाबालासिनो बारलाङो नंगौना बिनि उनाव फैयो ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ आरो जानायनि थाखाय एसे माबा मानसिफोरा गोसोआव फैयो आरो बाथ्राया नाथाय बेबायदि नङासो नेक्स्ट बाथि फोरबोआ जाबाय माने बे जोंनि बाथौ फोरबोआ माने बैसाग माबा दमासि फोरबोआ मोनबा फोरबोआ जोंहा दा जेरैबायदि बे फोरबोआ अकल माने जोंहा बेवहाय ओरैनो बेवहाय जोङो जोंनि बर' हारिफ्रा गोदोनिफ्रायनो मिथिखागौ जेरैबायदि संसार जाबोबाय जेरैबायदि जाबोबाय जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा बेबायदि अकल जाना लोंनायाव थायाखै जोंहा रंजा बाजा खालामनायबो मोनसे जोंहा बेबस्था मोनसे खालामबोदों लाबोदों गोदो जेनेबा बेबादि मोनसे जौसायावहा बेबादि मन्सब हवा नासिलबाबो आंसिनभावे हवा नासिले কিন্তু গাঁৱে ভূমি যার যি ইচ্ছা তেনেকৈ কৰিছিলে পাতিছিলে কৰিছিলে এইবিলাক বাঢ়িছিল কিন্তু এতিয়া এটা আলোচনাভাৱে जों माने मोनसे माने फसंथाननि गेजेरजों मोनसे जों नेमखान्थिनि गेजेरजों दा जोङो फालिनो लादों बे फालिथाया जाहाथे माने जोंहा गोजा गोमजायै खोब मोजाङै जाहाथे बारलांनो थायो बेनि फारसे आं मिजिं थिनानै आंनि जे सुंद' फोरमायथिखौ साबायखर थाबाय हरेन महिला बिथांनिसिम दायो जोंहा गरमबो जोंहा फिरफिला दिरुननाय हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय दायो उननि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय बैसागोनि फैबाय
बहुत ভালো রাখি বন্ধ जोंनि बे बाथौ खान्थियावहाय गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे बाथ्रा फंसे माने दङ जे लावबा लावसोम खावबा खावसोम आगा गोसोम दैयाव बारसोम बिथांमोना खोनादोंना बाथ्राखौ जोंनि सिबुरा बाथ्रा ओंखारलांनायमोन लावबा लावसोम खावबा खावसोम आगा गोसोम दैयाव बारसोम नोंथांमोना मा बुजि मोनदों बेनि ओंथिखौ नोंहा मा बुजि मोनदों बुजिनो हागोन ना मा ओंथि जाखो बेयो लावबा लावसोम खावबा खावसोम आगा गोसोम दैयाव बारसोम बाथौ बोराइनिफ्राय बे बाथ्राखौ मा राव बुजि मोना बे बाथ्रानि ओंथिया जोबोद गिदिर जोबोद ओंथि गोनां बाथ्रा बेयो जोबोद ओंथि गोनां बाथ्रा बेयो बाथ्रा बिदिनो बे बाथ्राखौ नोंथांमोना बहुत आश्चर्य बहुत सरासनस्रा दङ बहुत शास्त्र दङ आरो माने मनुष्यनि थाखाय फरायबाय इस्लाम धर्मनि बाथ्रा फरायबाय ख्रिस्टान धर्मनि बाथ्रा फरायबाय फरायनानै आं मोनबाय जोंनि हारिनि बय जातिनि बाथ्रा फरायबाल' जोंहा माने बाथौ बोराइयाबो ओरैबायदि मा दंमोन बेखौ आं मिथिया मा जादों मा थादों ओमफ्राय बिदिबा संसारा बोरै सोलिगोन संसारा बोरै सोलिगोन संसारा बोरै जागोन जेनेबा बेनिखायनो बुरैया बाथौ बुरैया बुंबाय मा बे लावबा लावसोम खावबा खावसोम आगा गोसोम दैयाव बारसोम बेनो मा खोथा लागिला आरो गोबां मानसि सोंबाय आं ओमफ्राय बहुत मानसिया बुदि दङ बेनो yang dibuat mari deh punya dibuat mari kalau bagaimana itu bisa kalau bagaimana itu masih kita kalau problem kemarin itu mana bisa juga sama buruk juga apa kita kalau pasal benda saya begini macam gimana lawa mana jangan dia lawa aku mana jangan dia Banggalan Banggalan di Sarasri Koloni Budan Besul Aros Lanai Hapapiyo Nuzat Kupiyo Hanai Bolgang Budi Bharat Tumlai Apatni Mangunang Apatri Sibiyada और लोगोसे बोलगांव सुंदर अपनी मंगलान नेहाथारी बुधन बरो और लोगोसे दिनैनि बे सनासरी कलनी गोदान बोसोरनि आरज लानाय हाबाफारियाव सामलायनाय गामि सामला आफादनि आफादगिरि आदा खगेन बर' गामि सामला आफादनि नेहाथारि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे आफादाव नुजाथिफैनो हानाय आजिरा मोननाय सेरमाथि गोजौ फरायसालिनि मनिला सार और दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय सनितपुर बिराद बाथौ गौथुमनि
माइनाव आफादनि जोंनि आफादनि आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानाय आंनि बयनिख्रुइबो मानगोनां आइजो नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे देउरि आरो लोगोसे सनासुरी कल'नि माइनाव आफादगिरि जो नेहाथारि जो आरो लोगोसे माननि सोदोब बे बाथ्राखौ बुंनो नागिरदोंमोन बे समहालागै जोंनि गिबियावनो आं बैसागुनि बाथ्राखौ बुङालासिनो दिनैनि जा हाबाफारियाव बाहागो लादों बा जा हाबाफारि लादों बे बाथौ धोरोम एबा बाथौ गौथुम बा बाथौ धोरोमनि सायाव आं एसे बिबुंथि लाखिनो गावखौनो गोसो जादों माने गोदोआव जोंनि जाफोर फोरबो दंमोन बे फोरबोफोरा जेरैबायदि जों जानो नांगौमोन थिग बिदि जायाखै होननानै जों गावखौनो सानगोन एबा नंगौ दा जों एसे हस्कित जादों आरो जायनि जाहोनाव जों दिनैनि बिदि गोथार समाव एबा गोदान बोसोरनि समाव जों आरज लादों आरो आरज लानायनि दा जाब्रै आरज बुंदों बे आरजनि जाहोनानो जादों जोंनि गासैनिबो फैगौ गोदान बोसोरनि समाव जाहाथे जोंनि जा साननाय हनाय लुबैनाय आरो सावस्रि बे फारसे जाहाथे मोजाङै मोजां थाथों आरो मोजाङै मोजां थानायनि उनाव जों जोंनि मावनो गोनां हाबाफोरखौ
Jadi